बिजि होयो होआ जोंहानो खथ' फिसिबाय मेगनाव खनसे होयो मा मेगनाव खनसे होयो गोरलैयाव आं दाखालि बायना लाबोनाया फिसिफैबाय दा न'आवहाय ओमफ्राय हामफिनबाय हामनानै ओमफ्राय जाजायाखिसै थावासो जाबाय गिदिरा दा औ गिदिरालाय हामखागोन बेरे सांहोनाय ओंखायनो सिगां लाबोनायाव जानांगौमोन जानो रोङाखिसैना औ सिगां लाबोनायाव जाखानांगौब्रा ओमफ्राय दोनथारोबा दोनथारदो गोबाव होनबा एकदम माबा बायदि जानोसै लकेल बायदि जायो ए गोथाव गोरानो जायो ने औ गोरा जायो दोनदोल' नोङो ओमफ्राय एसे गोबाव फिसिदो औ होमबा न'नि माइरं मा मा जानो हाबाय दा औ औ लांग्रोमोना फिसिबालाय दोखो दोखो हामजोबना थैबावसो खायसे जोंनिया महिमा ब्लक आसाम ओइ मा ब्लक दङलै ओरैनो दखानावहाय ओमफ्राय आदै एके 77 हेल' आदै दङ बाजारावहाय ओरैनो जास्ट जिरायनानै बाजैबो दं मानसिफोर दं गोबां जाखैसो लायना बे नायबाय सासे आंहा गावनि बाजै समायथारो नाय नोंजों बाजैसोरा बिबाजैसो नुनाय मानि बिबाजै ओमफ्राय जोंहा नोंजों बे बुरिया औलै बिराद मोजांथार नै आंहा हामलांलाय लांबाय आरो मोजांनो ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो जोंनिया बर'निबायदि जाबा दखान जाबाना थांलायलायनांगौ ना फानदोंलै दिन्थिबाय थादों मोजांथ' आदा होनदां बाजै मोजांलै मोजां बाजै मिनिया बर' बायदि जाबाना थां औ रायलायनांगौ जाबा नाथां ओमफ्राय महिमा रायलायनांगौना ब्लक दे मा औ मा नै जाखो जोंनि बेलाय थिंना देखु मोजां मोजांथार होननानै मोनबाय नामा मोनालै दुखु मोना माखौथो मोननांगौ जाखोरा ओमफ्राय आदै एके 77 बेरायथाराखै नामा गैया बेरायनाय जाथ'वाखै आङो ओरैबायदि एसे बेस्थ'थ' मोजां मोजां भिडिअ लाबोगासिनो दङ र' एसे उनावनो ओरैबायदि मोजां मोजां इम्परटेन्ट आंबां जाबां कन्टेन्ट लाबोलाबायनो बायोलै मालायनि कन्टेन्ट लानानैबो बानायनो बायो आं एसे उसुबिदा मोनो आङो नङाब्लालाय अनेक भिडिअ दङ बानायनो हायो ओमफ्राय दा आङो बेक्ति गोबांथार गावनो मेहनत खालामनानैहाय बानायनाय बायदि जायाना दा बेखायनो आं दहाय बानायथ'नाय जायाखै आरो बे साननैसोआ बानायगोन र' एसे उननिफ्रायनो दा माखा भिडिअ लाबोगोन आरोखि ना नोंथांमोना आंनि चेनेलाव नुगोन ओमफ्राय दा एसे बेस्थ' न'आवहाय दङ ओरैनो दखानाव आरोना नै मालायफोर ना फानलादों नै नाय जिरायनानैहाय ना आदै दखानाव होनदों सोर बोरै ना फानदों नै नोंना कन्टेन्टआ मोजां जाखायो नंगौ ब्रादार आं माने गोदाव सोराव बानायलाबायनो बायो आरोना कन्टेन्टफोरखौहाय इंबां जाबांनो मानो होनना बुङोब्ला फाल्थु बानायलाबो गोबांथार माबाफोरबो नायोना उन्दै गथ'फोरबो नायो ओमफ्राय सोरबा बायदिया न'खर फेमिलि जिरायनानैबो नायो ओमफ्राय फाल्थु फाल्थाखौबो मारै भिडिअ बानायनो सानो आरोना बेखायनो आं बानायलाबायनो बायो ओमफ्राय जोंथ' ससियेल मिडियानि प्लेटफर्माव फैदों जेब्ला जोंथ' मोजां कन्टेन्ट लाबोनांगोन ना नङाब्ला माखासे उन्दै मानसिफोरबो नायो मायो बहुद प्रब्लेम जायो दा बे हिसाबैनो नंखागौबा ससियेल मिडियायाव फैदोंब्ला गोबां जाबां भिडिअ बानायनो नाङा आरोना मानो होनना बुङोब्ला मान सनमानखौ बायनानैबो मोना मान सनमानखौ लाखिनांगौ मानसिया आब्रुथि गोनां जानांगौ आरोना ओमफ्राय बेखायनो गोदाव सोराव बानायलि खालामलाबायनो बायो आङो माबा मोनसे नंगौ जाथायफोर जानाय मानायफोरब्ला आं बेफोरखौ माने एक्सप्लर खालामनानै होगोन आरोखि ना भिडिअखौहाय दा बेखायनो आं गोदाव सोराव बानायलाबायनो बायो आरोना ओमफ्राय मालायनि कन्ट्रभारसि जालायनाय मानायफ्रावबो आं हाबसननो बायो आरोना नङाब्लाथ' बहुद गोदाव सोराव बानायलाबायनानै भिउ लालाबायनो हागौ
दा बेखौनो आं बानायलाबाय आरो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ ससियेल मिडियायाव मा कन्ट्रभार्सि गावजों गाव जों जावलायलायनाय जाबाय थायो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय महिमा ओरैनो फैखायो आदा नोंना औ फैखायो फंबाय ओमफ्राय महिमा ब्लग आसाम आं जावखायदोंसो आदा दुखु दामोन औलै जेबो नङा जंखायनायालाय माथो थाखानांगौना जंखायलायनाय नङाबालाय बोरैथो जानो जेबो नङा फंबाय ओमफ्राय दे आदा आंहा बिजाब नायनो सम जाबाय अके मोजां फराय दे नाजानायानो फरायनायानो जोंनि थाखायहाय इम्परटेन्ट दा बेखायनो फरायनांगौ ओरैनो थानानै लाब गैया टाइमखौहाय ओरैनो बेखार हगारनानै लाब गैया आरोना मोजां फराय मोजां नाजा लाइफआवहाय साक्सेसफुल जानो नाजा दे ब्रादार दे फरायदो दे ओमफ्राय आर चिरांनिखौ नायनो हाया आदा बेखौथ' आरो मा बुंबावनो आं अनेक बार बुंबाय आं बेखौ कल खालामनानैबो बुंहरबाय आं रायहरबायबो आङो मानो होनना बुङोब्ला मान सनमाननि खोथा दङना दा बेखायनो भिडिअ बानायलाबायनानै उसुबिदा आंथ' बेनाव कल खालामनानैबो रायहरो बिसो आंखौ दुखु मोननोबो जानो हागौ आंथ' सिदासो नालाय जायनि फलावहाय समाव माजे समाय जोंबो थायोना मान सनमाननि खोथा दङ बेखायनो आं बादा हरो आरोना खेबनै खेबबासो जाबाय आं बेखौ बुंहरनाया बिदि भिडिअ दालाबो होननानैहाय ओमफ्राय लाजिनायसो मोनो आदा आंबा बुंनो ओंखारगौ दा बेबायदिनो नै माथो होनबावनो ओमफ्राय दिङा ब्लग मिनिबायबो माबायबो लाइक दं आदा अके थेंक इउ बहा दं आदा सना नै इयावहायनो आं दखानावनो दङ फंबाय एसे बेरायलाबायदों भिडिअ जेबो लाबोनाय जायाखिसै आङो दिनैहाय माखासे कन्टेन्टफोर लाबोनो गोनांमोन ओमफ्राय आङो टाइमनि एडजास्ट जायैनि थाखायनो आं भिडिअ लाबोनाय जायाखिसै ओमफ्राय दसे जास्ट बाजाराव फैदों आरो ओमफ्राय आं भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन ओमफ्राय एसे खामानि दङ आंना बेखायनो आं माबाथ'नो हायाखै आरोना जेबो टेनसन गैया आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो दङ ओमफ्राय आं नंबां जाबां भिडिअफोरखौ लाबोनो बाखायो आंनो गोबांथार माबा मोनसे जाथाय एबा माबा मोनसे इम्परटेन्ट भिडिअ नङाब्ला लाबोलाबायनो बायो आङो मानो होनना बुङोब्ला ससियेल मिडियायावहाय नंबां जाबां देखायलाबायनानैबोथ' जायाना दा बेखायनो आरोखि ना ओमफ्राय मा दावरावथार आदा औरा बाजारावसो दङ आङो दिङा ब्लक नै बाजारावसो एसे मालायफोरनि ना बाजाराव दं आं खैला मैलानि ना बाजारावनो ना बाहाग होनानै फानदों नै 20 थाखानि मोनो आरो आंनाबो मिसेसआ दंफैयो नै साद्रि गोजा जोमनानै दङ ओमफ्राय कन्ट्रलनि माइरं होदोंमोन बेखौबो बख'फैदों आरोना नै ओरैहाय मा आं लाइभआवसो दङ मादै ओमफ्राय फैमाल बरगयारिया मा होनदों हेल' होनदों नै हेल' ब्रादार आङो लाइभआवहाय दङ ओरैनो जास्ट दसे नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो होननानै आरोना ओमफ्राय आंबो जागौमोन आदा Incoming call from Danjit Bro Ranji identified by Truecaller. रौलै लाइफआव दं माथो जोंना ब्रादार रनजित आंहाय कल खालामदेरबाय थादों आरोना साला बिराद माबा जाथारखादों बियो गारि गोदान जाखांनायखाय ना जाखांबावबायसो नामाथाय टाटा पान्स गारि जाखांदों बिना गांनैल' लटारि टिकेट लानायावनो ओरैबायदि 10-12 लाखनि खबब्रै बाहायग' गोनां मालाय खाफाल गोनां ओमफ्राय आदा सम दानो आदा सम Incoming call from Danjit Bro Ranji identified by Truecaller. बाजारावसो आङो मालाय
ओरैबायदि लाइभआव नुनानै कल खालामदेरबाय थावदों आरो जोंना ब्रादारा आं ररा रदा हरफिन आं दा हरफिनगोन दे दसेनि उनावनो अनलि 5 मिनिटल' दे आं 15 मिनिटल' थाखागोन लाइभआवहाय दसे दिनैहाय जेबो भिडिअ बानायनाय जायाखै आङो ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन दे दसे जास्ट बेयावनो मा गारि आदा खब्रै टाटा पान्स आरोना टाटा पान्स मोनदों आरो बिथाङा मा जाखो नै स्कुटिजों गोग्लैनायसोमोन सासे मानसि ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो मोजां दा ने खबर सबर दान्दिसे थाबावनोसै ओइ कहाँ को हाँ अच्छा मासा पैसा सो नम्बर भिडिअ किना हिंसाम सैनाको हिंसाम हाँ लाइक मासो only 15 जन सो आगारि सो अहिले ada मा गामिनिमोन आङो चिरां जिल्ला खैला मैलानि आरोना ओमफ्राय नैबे बिथाङा खैला मैलानि बिथाङाबो ना औ ओमफ्राय रामलासो जानसोल' ओमफ्राय दा बिदिनो आरोखि ना जास्ट दसे थानोसै लाइभआवहाय ओरैनो नोंथांमोनजोंहाय हा नायानो नांथ'वाखै बाजिनो नागिरबाय नाया नांजोबाखै दंबावो नैसा नैनो नायलाय ना बायनो आयु सानबावनायसो नाखौनो साननोसो नागिरबाय नाखौबो बारदावलायो आरो जारलालै जों सानदो मासे जालायाव लानानै थांसै दे लोगोफोर दसेल' थाखादोंमोन आङो लाइभआवहाय दे अब्ला लोगोफोर दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नायसै आङो दे जेबो कन्टेन्ट गैया ओरैनो जास्ट फैदों आरोना अब्ला लोगोफोर दोनथ'नाय जासिगोन दे बाय बाय